खुलुमबाय लोगोफोर, बर'नि मोनदांथि चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबावबाय। दिनै 9 नभेम्बर 2025। दिनैनि दिनाव गासै राशिफ्रा मेहेरगोनां जानानै फैगोन। केरियार, धोन, सावस्रि आरो नखर संसाराव खायसेफोरा जौगानायखौ मोननो हागोन आरो खायसेफ्रा साबधानै थानाया मोजां। फै दानिया दिनैनि फानजामुथिखौ मोनथिना लादोनि। गिबि राशि महरै मेष राशि। मेष राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना मेहेरगोनां जानानै फैगोन। जौगासारनायखौ मोननो हागोन। सरकारि साख्रि मावनायफोरनि थाखाय मोजां सान। गुबुनाव फरायहैनायफोरा जब मोननायाव मदद मोनगोन। नखर संसाराव अनज्लायना थानाया गोनांथि। सावस्रि बिथिङाव साबधान जानाया मोजां। मेष राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 4 आरो लाकि गाबा जादों क्रिम गाब। दिनैनि दिनाव बिथांमोना शिबखौ फुजा होयोब्ला मोजां फिथाइखौ मोननो हागोन। वृषभ राशि। वृषभ राशिनि सुबुंफोरा नखराव गोरोबलायनाय मोननो हागोन। गेदेर आरो उन्दै गासैबो रंजा खुसियै दिन बारलांहोनो हागोन। गोदान फालांगियारि बिथिङाव लाभ खालामनो हागोन। मोजां खामानिनि रादाब फैब्ला बेखौ ओरैनो थांहोयिया मोजां। धोननि बेलायाव साबधान जानाया मोजां। उन्दैफ्रा बिमा बिफानि बोसोनजों सोलिलां। वृषभ राशिफोरनि लाकि गाबा जादों सना गाब आरो लाकि नाम्बारा जादों 8। बिथांमोना दिनैनि दिनाव श्री विष्णु हरिखौ ध्यान खालामनो हागोन। मिथुन राशि। धार्मिक बिथिङाव मोजां गुनखौ मोननो हागोन। गोबाव समनिफ्राय थाबथानाय धोना फैफिनगोन। सावस्रि बिथिङाव मोजां। आनजादनि थाखाय थियारि जानाय फरायसाफोरा फोरोंगिरिनिफ्राय मदद मोननो हागोन। मोजां मोनज्लायनायफोरनि थाखाय मोजां सान। थाबै थिरांथा लानायनिफ्राय जानगाराव था। मिथुन राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 1। लाकि गाबा जादों गोजा। बिथांमोना दिनैनि दिनाव मोसौ गायनि रटि जाहैयोब्ला मोजां गुनखौ मोननो हागोन। कर्क राशि। कर्क राशिनि फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। गुबुनाव खामानि मावहैनायफोरनि थाखाय गोब्राबथि फैनो हागौ। बैसो जानाय सुबुंफोरनि बोर लानाया मोजां। हान्थिनायाव मोजां खाबु मोननो हागोन। धोनजों सोमोन्दो थानाय बिथिङाव सानै हयै डिसिसन लानाया मोजां। खस्थ' खालामनायनि मोजां फिथाइखौ मोननो हागोन। कर्क राशिफोरनि लाकि गाबा जादों डायमन्ड गाब। लाकि नाम्बार 2। मन्दिरफोराव बिबार बावना खुलुमनाया मोजां। सिंह राशि। दिना गोरोबलायनानै बारलांगोन। गिदिर खामानियाव थिरांथा लानायनि सिगां नायबिजिर। सावस्रिखौ जोथोनै लाखि। हां लानाय बा हार्टनि प्रब्लेम मोननो हागौ। मोजां लाभ खालामनो हानायनि सान। समाजारि बिथिङाव सनमान मोननो हागोन। सोमोन्दोआरि बिथिङाव सोलायनाय लाबोगोन। नाथाय खरसा खालामनायाव साबधान जा। सिंह राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 7 आरो लाकि गाबा जादों गोसोम। उखैहाबना थानाय गथ'फोरनो जाग्रा मुवा दान होयोब्ला मोजां। कन्या राशि। मोजां लाभ खालामनो हागोन। नोंथांनि खामानियाव सुबुंफोरा साबासि बावगोन। गारि बायदि सालायनाय समाव साबधानै सालाय। थांखिसिम सौहैनो थाखाय गोसो होना खामानि मावलां। कन्या राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 7 आरो लाकि गाबा जादों कमला गाब। बिथांमोना दिनैनि दिनाव शिवलिंगआव दै लुयोब्ला मोजां फिथाइखौ मोननो हागोन। तुला राशि। तुला राशिफोरनि थाखाय दिना सिगांनिख्रुइ मोजांसिन जागोन। फालांगियारि बिथिङाव साबधान जा। नखरारि बिथिङाव आइजोफोरा सनमान मोनगोन। बिमा बुरैनि सावस्रिखौ जोथोनै लाखि। थाबथानानै थानाय धोनखौ मोननो हागोन। थांखिफोरा जाफुंसारगोन। खायसे बिथिङाव साबधान जानाया मोजां। तुला राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 8। लाकि गाबा जादों ब्लु। बिथांमोना मन्दिराव देसि घिजों आलारि लगायोब्ला मोजां। वृश्चिक राशि। समखौ मोजाङै बाहाय। गोरोन्थि बाथ्रा खोथाफोरा जेंना सोमजिहोनो हागौ। नखराव आलासि फैनो हागौ। लोगोफोरजों खोथा सावरायना गोसोखौ गोजोननाय मोनगोन। धोननि बिथिङाव मोजां। खायसे सिक्रेट खोथा बाथ्राखौ रावजोंबो शेयार खालामलायिया मोजां। वृश्चिक राशिफोरनि लाकि गाबा जादों गुफुर आरो लाकि नाम्बारा जादों 9। बिथांमोना बैसो जानाय सुबुंफोरनि बोर लानाया मोजां। धनु राशि। धार्मिक बिथिङाव मोजां। गोबाव समनिफ्राय थाबथानाय फैसाफ्रा फैनो हागौ। सावस्रि बिथिङाव मोजां। गोसो सिंनि सान्थौआ बारायगोन। नाथाय खरसा बिथिङाव साबधान जानाया मोजां। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। लाकि नाम्बारा जादों 3। लाकि गाबा जादों पार्पल। इसोरनो बावथाय मुवा बावनाया नोंथांमोननि थाखाय मोजां जागोन। मकर राशि।
न' आरो बाहेरायाव मावनो लानाय खामानि बिथिङाव मोजां सालायलां, नङाब्ला नखरनि खायसे सुबुंफोरा रागा जोंखांनो हागौ। बिमा बिफानि आबुं मदद मोननो हागोन। मकर राशिफोरनि लाकि गाबा जादों ब्राउन आरो लाकि नाम्बारा जादों 6। बिथांमोना दिनैनि दिनाव थालिर बिफां गुदियाव दै होयोब्ला मोजां जागोन। कुम्भ राशि, गोबावनि सिमां मिजिंफोरा जागोन। गोदान खामानियाव लाब मोननो हागोन। गारि सालायनाय समाव गासै लेखा बिलाइफोरखौ लाफानाया मोजां। कालचार बिथिङाव नांथाबना थानायफ्रा मोजां मदद मोननो हागोन। बिथांमोननि लाकि गाबा जादों गोजा आरो लाकि नाम्बारा जादों 4। बिथांमोना खायसे गेदेमा गुरुनि बोर लायोब्ला मोजां। मीन राशि, सानै हयै खामानि मावनाया मोजां। सुबुंफ्रा नोंथांनि खामानिखौ बाख्नायगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। पार्टनारजों गोरोबलायनाय थागोन। फरायसाफोरा आनजादाव मोजां मासि लानो हागोन। सावस्रि आरो खरसा फारसे साबधान जानाया गोनांथि। हरखाबै रागा जोंखांनायनिफ्राय जानगाराव था। खायसे गोरों गोरा सुबुंनि बाथ्रा मोनथिनाया खामानियाव फैगोन। बिथांमोननि लाकि गाबा जादों अख्रां गाब आरो लाकि नाम्बारा जादों 3। बिथांमोना दिनैनि दिनाव सानराजाखौ खुलुमब्ला मोजां गुनखौ मोननो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि फानजामुथिखौ खोनासंना बोरै मोनखो कमेन्टआव खिन्थाहरब्लानो जाबाय। बेजों लोगोसे दिनैनि फानजामुथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय।